नायखादोना लोगोफोर बा जोंहानि लामायाव सब दै लोमजोबबावबाय नै ओरैबायदि फुलाबो जि मस्थ' गोजौ जौना दं आंनिफ्राय बहुद गोजौ जौबाय आं गायस्लायनो सानबायमोन ओरैजाय सान्दुं दुंबा नैबेखौ माने बे गयनि ओरै गेजेर गेजेरावसो दंथ' बेखौ माने ओरै साइड साइडआव बोथ्रोदसिगोन आरोना आङो गयखौ एकदम नै बेयावथ' आरो बाइक खारै खारै सिन्देलाव थाबथासिगोन आंना बिदिखि जायो लामायावल'सो लोमदों एसे ओरैबोसो स्टप औ लामायाव मानसि दङ मानसिफ्रा ओंखारसोदों आंहा आरो दासो खनसे आरोना